Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लांनो लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर आं मोनसे भिडिअ मोनदों फेसबुकआव। बे भिडिअआ दा गोबांथार शेयार एबा भाइरेल जागासिनो दं। ओमफ्राय बे भिडिअआ मा होननानै बुङोब्ला नोंथांमोना सोरबा नुखाबाय जानांगौ, सोरबा नुवाखैबो जानो हागौ। ओमफ्राय बे भिडिअआ जाहैबाय इनथिं एमजे एबा इनथिं एमजेनि हिन्जावजों मोनसे गावसोर रिल्स बानायनाय भिडिअ। ओमफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन। ओमफ्राय बे रिल्स भिडिअआव मा गोरोन्थि बा मा गोरोन्थि मावफ्लांदों आरो गोरोन्थिबो नंगौना नङा नोंथांमोना नैबे रिल्स एबा भिडिअखौ नायबानो मोनथिनो मोनगोन आरोना। आंथ' जेबो बुंला लोगोफोर, नोंथांमोना नैबे रिल्स भिडिअखौ नायना लादो। ओमफ्राय नोंथांमोना मा गोरोन्थि नुदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आंथ' जेबो बुंला, नोंथांमोननो जास्ट आंना खामानिया जास्ट नोंथांमोन देखायनाय, नोंथांमोन मिथियैखौ मोनथिहोनाय बेल' नालाय। ओमफ्राय नोंथांमोना नैबे रिल्स भिडिअखौ नायनानै मा गोरोन्थि नुदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय जिखुनु जाया नैबे भिडिअखौ नायलांदो लोगोफोर, रिल्स भिडिअखौ। ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन। ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुनो मोनखाबाय नैबे इनथिं एमजेनि रिल्स भिडिअखौ। ओमफ्राय बे रिल्स भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा गोरोन्थि नुबोदों ना गोरोन्थि गैया नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आंथ' मा बुंनो, जास्ट नोंथांमोना नुबाय, नोंथांमोनानो फोरमायहरनो हासिगोन आरो ना कमेन्ट बक्सआव मा गोरोन्थि जामारदों ना जामाराखै बेखौ नोंथांमोनानो फोरमायहरनो हासिगोन आरो ना लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ आं बारा गोलाव बानायला लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोननिसिम आंनि मोनसे गुरै खावलायहरनाय, अननानै चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर, जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांमोना नुनो हायो। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालाम, थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव। बाय बाय।